आसलते जोंनि जे बेंगल कलेजाव जोंहा मोनसे एनएसएस इउनिट दङ ओमफ्राय जोङो आरो बे कलेजनि तरफनिफ्राय एनएसएसजों लोगोसेयैनो जोंहा मोनसे गामिफोरखौ एडप्ट खालायनायनि मोनसे सिस्टेम दङ आरो जोङो बे गामि एडप्ट खालायनायनि थाखायनो जोङो बे बाथाबारि बा सालबारि बाथाबारि बे गामिखौ जोङो देग्लाय गोदानै जोङो बेखौ बासिनानै लादों। बे गामिखौ एसे फोसाबलांनो थाखाय जों सार्भे खालायनायनि नुबाय जे बेवहाय गोबां माने मावनांगौ खामानिफोर दङ। जि खामानिफोरखौ जोंनि बेवहाय थानाय थागिबिफ्रा मोजाङै मावनो हाजोबाखै। दा बेखौ जोङो एसे जोंनि कलेज तरफनिफ्राय बेखौ एडप्ट खालायनानै जों माबाफोर हेफाजाब होनो हायो नामा बेखौ थांखि लानानै जों बे गामिखौ जोङो एडप्ट खालायनो लादों देग्लायनिफ्राय। ओमफ्राय दा बेवहाय जोङो नुदों जाहैबाय जेब्ला जों सार्भे खालायनो फैबाय बेहाय जोङो थांनाय 19 तारिखनिफ्राय जोङो बे मोनसे स्पेशल केम्प एनएसएसनि जों बेखौ लादों। बे गामियावनो लानाय जादों। ओमफ्राय बे केम्पआ दिनै बे 25 तारिख दिनै जोब्बाय आरो बे जोबनायसिमहालागै जोङो दाखालिनिफ्राय मावै मावै जों माखासे लामाफोर खोबाय, लामाफोर फोसाबबाय, हाग्राफोर एवना होबाय, ओमफ्राय स्कुल बाउन्डारिफ्राव एसे बाउन्डारिनि खामानिफोर मावबाय। ओमफ्राय दा बे गामिनिफ्राय माखासे गोनांथिखौ दिन्थिदों जे माबाफोर मावनो हाथावथाव आरोबाव एनएसएसनिफ्राय दंबावो नामा होननानै। ओमफ्राय बेहाय बे सासे जेबो माने गैजायै सासे मानसिनि हंला नामा बेबादि मोनसे बांदा बसुमतारी होननाय बेहा न' गैयामोन, थानो थाखाय बिराद जोबोद खस्थ' जादों। माबाफोर एसे हेल्प होनो हागोन नामा होननानै गामिनिफ्राय एसे बुंथिनायखाय जोङो बेखौ कलेज तरफनिफ्राय आं बहुद सिन्था खालायनानै एनएसएस जिहेतु केम्पआ बेहाय जाखादों। दा बिसोरनि भलेन्टियारफोरनि गेजेरजोंनो जोङो बेखौ मावफुंनो हागोन होननानै एसे थिं बायनानै ओमफ्राय बे सिमेन्ट खुन्थियाफोर बायनानै दा बे न' गंसे लुनानै होनो जों बेखौ थांखि लादों। जाहाथे बेनि जे सानै उन्दै उन्दै गथ'फोर दङ बेजों मोजाङै माने बेवहाय उन्दुनानै थांनानै थानो हायो। उन्दुनो मानो सान हर बेखौ बे न'खौहाय दा लुखांनानै होनाय जादों आरो जोङो बेनि अनगायैबो जोङो सानदों आरो बोसोरनैसो जों बेखौ एडप्ट खालायगोन बे गामिखौ। दा बेनि गेजेराव जोङो माखासे एवारनेस प्रग्रामफोर जोङो बेखौ जोङो लागोन। दा जिहेतु दा जों प्रथमबार एबारावसो जों प्रग्राम लादों, बे बारावसो। ओमफ्राय दा उननि बाराव जोङो बेवहाय एवारनेस प्रग्रामा ओरैबायदि जागोन, माब्लाबा हेल्थनि सायाव, ओमफ्राय माब्लाबा इडुकेसननि सायाव, आरो माब्लाबा बिनो ससियेल एवारनेस मोनसे माबा लाबोनाय बेवहाय जेने दायना माबा माबि एसे हेन टेन फोथायनायफोर थायो। दा बेफोरनि सायाव माने माखासे एवारनेस प्रग्रामफोरखौ जोङो खुंलांबाय थागोन आरो एनएसएसआथ' दिनै 12 बोसोरसो जाबाय जोंनि बे कलेजाव गायसनजानाया। आरो गुबुन गुबुन खामानिफ्राव माने हाबाफारिफोरजों लोगोसे जोङो बेबायदिनो बासिनानै लानाय एबा एडप्ट खालायनाय गामिफ्राबो जोङो खालायबोबाय थादों। नाथाय जोङो बोसोरथाम गाहाम खालायनानै बेखौ जों सोलायबाय थायो। दा बेफोरखौ लानानै जोङो दा बोसोरथामसो जाबाय जोङो बा सोरबाफोर गैजायै एकदम उफाय गैयै मानसिफोरनो न' लुना होनायनि जे जोंनि हाबाफारि बेयो बोसोरथाम जाबाय देग्लायजों। दा बेखायनो जोङो आरो उनावबो जोङो बेखौ माने मावलांबाय थागोन होननानै जोङो साननाय दङ। दा बेखायनो बे थांखिखौ लानानै दानि नैबे देग्लायबो बे बारावबो नों बे न'खौ लुनानै होनाय जादों।